मैया हरनि समाव बे बालागाव मेरमतला होननाय जायगायाव सासे गोरिब नखरनि न' बेवहाय खामनानै सयहांगार जायो आरो जों दा नायदिंफैनानै नुबाय आरो नखरनि मानसि गामिनि मानसि फोरमायबाय जे बे समाव अखा खोरोमनायजों सारअन्थाइबो गावनाय जादोंमोन। दा बियो कारेन्टनि सर्ट सार्किटजों जाखो ना बबेजों जाखो गावसोर हमदांनो हायाखै, नाथाय न'आ दा सयहांगार जानानै थाबाय। दा बिनि जाय न'नि बिगोमा बे हिन्जावनि जाय फिसाय बे दा बाहेरायावहाय खामानि मावनानै दं, दिनै बे न'आवहाय गैया आरो बेवहाय बिनि बिसिजों लोगोसे साथाम खुदिया आरो बिमा दं सासे, गासै बिसोरो न'खराव बाव साबा दङ आरो बिगोमाजों सयजनमोन। दा बेनिखायनो जों नायदिंनानै नुबाय जिहेतुके न'आ सिलिंखार जाजोब्बाय, थानो थाखाय माबा मोनसे बेबस्था नांगोन। सरकारि भाबे अलरेडि बेवहाय पुलिसा इनकुवारि खालामफैबाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायफैबाय। सरकारि पालारफोरा उनावहाय जे अनसुंथाइ जे मोनगोन एबा होगोन बे प्रसेसा जाबाय थागोन। नाथायबा थानो थाखाय जेबो गैथारैखाय आङो दा बे न'खरनो थानो आन्था न' बानायनानै लानो बा मोजां प्लास्टिक होफैनाय जादों आरो लोगोसेयै जिहेतुके माइरंनिफ्राय लानानै समस्त जि जोम गासिबो खामजोब्बाय। दा बेनिखायनो एसे जानायनि थाखायबो जोङो माइरं जगायनानै होफैदों। दा जोङो दुखुथिया न'खरनिसिम दुखु मोननायखौ फोरमायदों आरो सरकारनि पालारफोरा जिखिनि आर्थिक साहाय्य होनांगौ दङ बेखौहाय सम जायोब्ला आरो जेब्ला सरकारनिफ्राय बेखौहाय होनो थाखाय थामथिम जागोन अब्ला जोङो बे न'खरनो खिथागोन जाहाथे बे न'खरा अनसुंथाइ मोननो हायो आरो सिगांनि बायदि जाहाथे गावनि संसारखौ जालांफिननो हायो। आरो जोङो रायजो राजाखौ खावलायदों जिहेतुके न'खराव दा रावबो गैया, हिन्जाव मानसि गोजा, उन्दै उन्दै खुदिया, दा सेंग्राफ्रा बेवहाय लोगो लाफानानै बिनि न' बानायनायाव हेफाजाब होगोन। गुबैयै जों बेखिनि गासै जाथायखौ दिनैहाय बेवहाय नायबिजिरफैनाय जादों। नोंथाङा गारि मथरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मथरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय, फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।